खुलुमबाय स्टुडिअ आं दायद' राजीब बसुमतारी गोदान बोसोरनि गिबि सप्तायावनो मोनसे मुगैथाव आरो लाजिथाव जाथाय सासे लंपटनि आखायाव 9 बोसोर बैसोनि उन्दै गथ'आ बोलि जानांबायमोन। मैयानि सानाव क'क्राझार जिल्लानि धिरबिलाव लावखार ओंखाम जानानै फैनानै सासे उन्दै गथ' 9 बोसोर बैसोनि गथ'खौ जिनाहारि खालामनो नाजानाय जाथाया बयखौबो सोमोनांथाव खालामदों। जाथायनि सायाव नायबिजिरनानै क'क्राझार पुलिस बिफाना दायनिगिरि लंपट रहिम आलीखौ खानो हायो। पुलिस बिफान फोरमायनाय बायदिब्ला बरतला गामिनि बाबुर आलीनि फिसाज्ला होननानै मिथिहायो। उन्दै गथ'आ दखाननिफ्राय न' फारसे लेखा फरायनो होननानै फैबाय थानाय समावनो रहिम आलीया जौ लोंनानै लंपट 9 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौ जिनाहारि खालामनो नाजायो होनना फोरमायो। नाथाय खाफाल मोजां उन्दै गथ'आ खुनु रोखोम बारग'बोयो। बे जाथायखौ लानानै दिनै क'क्राझार जिल्लानि मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि बिथाङा पुलिस बिफाननिसिम गोख्रों राहा लानो थाखाय खावलायो। যোৱাকালি 5টা গধূলি সময়ত যেতিয়া অলপ ৰাতি হয় সৰু ছোৱালী কণমানি ছোৱালী 9 বছৰৰ ছোৱালী তেখেত মা দেউতাকৰ লগত চক্ৰশিলা পাৰ্ট 2 গাঁৱৰ দোকান দিয়ে মা দেউতাকে দোকান দিয়ে তাতে মানে এই আবেলি হোৱাৰ কাৰণে মাকে ক'লে তুমি ঘৰত গৈ পেলাই পঢ়া কিতাপ পঢ়িবা বুলি কিন্তু সেই সময়তে সেই ৱাটাৰ সাপ্লাইৰ অফিচৰ প্ৰিমাইসিছ আছে তাতে সেই এজন মানে কালপ্ৰিট মিসক্ৰিয়েণ্টে ক'ব লাগিব মদ খাই খুব হেভিলি ড্ৰাংক আৰু তেখেতে বোলে সেই যোৱাকালিয়ে নহয় প্ৰায় সেই জাগাত ঘূৰি ফুৰি থাকে সেই ৰাতিৰ মানে ৰাতি হোৱাৰ এই এডভান্টেজটো লৈ পেলাই সেই সৰু কণমানি ছোৱালীজনীক মানে ফ'ৰ্চফুলি ধৰি পেলাই মানে টাচ কৰি পেলাই ৰেপ কৰিব এটেম্প্ট কৰিছে। কিন্তু ছোৱালীজনীয়ে বহুত কষ্ট কৰি পেলাই ঘৰত দৌৰি আহিছে আৰু ঘৰতে তেখেতৰ নানী আছিলে আইতাক আছিলে আৰু মানে সেইটো খুব বেয়া লাগিছে যাতে এনেকা নহয় আমাৰ জায়গাত সদায় সেফটি হ'ব লাগে ইমান সৰু ছোৱালীক মানে এনেকা এটেম্প্ট টু ৰেপ আৰু প্ৰায় সেইখিনি গাঁও এৰিয়াত যিখিনি ঘূৰি ফুৰি থাকে ইয়াৰ গাঁৱৰ বাসিন্দা হিচাপেও গাঁওবুঢ়া বা গাঁৱৰ সমাজেও এইটো চাব লাগিব আৰু আমি সেইটো কণ্ডেম কৰিছোঁ আৰু সেই মানুহজনক উচিত শাস্তি দিব লাগে খুব বেয়াকৈ শাস্তি দিব লাগে যাতে অহা দিনবোৰত তেখেতে মানে সমাজেও যাতে বুজিব পাৰে যে সেইটো ইজি নহয় এইটো মানে চাইল্ড ইমান সৰু কণমানি জোৱানীক এটেম্প্ট টু ৰেপ কৰিছে আৰু তেখেতক জংঘলতো লৈ যাব বিচাৰিছিল বোলে সেই জংঘলত লৈ গ'লেতো তেখেতৰ মানে জীৱনটো কি হ'লেহেঁতেন এইটো ভাবিয়ে আমাৰ ভয় লগা ঘটনা এইটো যাতে উচিত শাস্তি দিয়ে খুব বেয়াকৈ মানে শাস্তি দিব লাগে আৰু আমাৰ সমাজত যাতে এনেকা বেয়া কাণ্ডবোৰ নহয় ইয়াৰ কাৰণে আমাৰ সমাজেও এৱেৰনেছ হ'ব লাগিব আৰু সুৰক্ষা আমাৰ এডমিনিষ্ট্ৰেশ্যনে যাতে ভালদৰে মানে ভাল সুৰক্ষাটো দিব পাৰে সেইটোৱে অনুৰোধ থাকে আমি মহিলা হিচাপে চবে একগত হ'ব লাগিব ইমানখিনি এৰেষ্ট কৰিছে যোৱাকালিয়ে এৰেষ্ট কৰি আনিছে ইয়াৰ কাৰণে আমি কক্ৰাঝাৰ পুলিচক মানে কৃতজ্ঞতা আৰু ধন্যবাদ দিছোঁ। গাঁৱৰ কৈছে মানে বিটিআৰ অঞ্চলত নপৰে নেকি ধীৰ ঘাট এইফালে পৰা বুলি শুনিছোঁ। बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। ट्रान्सफर्म रुरल इन्डिया फाउन्डेशन एनजिअनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं। बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेशनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा। लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा। ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड एजुकेशन स्किल डेभेलपमेन्ट इमप्लयेबिलिटी एन्टारप्रेन्योरशिप फिसा आरो गिदिर कारखानाफोर हेल्थ एन्ड निउट्रिशन ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेशन बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि। बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन। नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन। खुलुमबाय
नै सफैलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाया। दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 54थि थान्दै सावरायमेलखौ गोजोनै खुंफुंनो कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि गोजोन फोथाराव थि खालामबाय। गासैबो हारि हारिसाफोरनिसिम बानजाय आफादनिफ्राय मोनसे फोसावनाय जादों। कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि फोथाराव 2022 मायथाइनि 2, 3, 4 आरो 5 फेब्रुआरि खालाराव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखनथाय लोगोसे 49थि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मायाव जायफोर बर' फालांगिरिफोरजों लोगोसे आसामनि जायखिजाया हारिनि फालांगिरिफोर जेरै बुक स्टल्स, टी स्टल्स, भेन्डर्स, हाउकार्स बायदिफोरजों लोगोसे बर'नि गाननाय जोमनाय, दख'ना, गामसा, आर'नाइ, टेक्सटाइल्सनि बायदि रोखोमनि जि जोम दिन्थिनाय आरो फाननायनि थाखाय गिदिरथार मोनसे एग्जिबिशन लानाय जादों। बेखायनो जायखिजाया गोसो गुदुं फालांगियारि बिथांमोनखौ फैगौ जानुवारि दाननि 20 खालारनि सिगां गाहायाव होनाय 86389111317896968960T जानबुं नङाव सिगांग्रो खौरां लाना गावनि मुं थंफोरखौ रेबथुमना लाहरखानायजों लोगोसे गोरोबथा खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।